थै बे थिलुआलाय मानो बिबथैमोनखौ खुलुमनो थाङासै? मालायबा बयबो खुलुमनो थांदों। बिबो जुदि खुलुमनो थांनायमोनबा आंहा न'आवनो आरामसे फन खालामनो हागौमोन ना इखौ। दा आरो अबाव फैनांदों खोनागोन ना नङाबा? आयौ आंनि 35,000 जिउ सना माइनाव बेसेबा खुसिखौनो लाख'नो हाला आरो एसेबां फैसा नुफेराखैमोन आं जिउआव। नाथाय दिनै दा नुसिगोन, दांनोबो मोनगोन, लानोबो मोनगोन। आंखौथ' नोङो फन खालामनानै लिंहर, नाम्बाराथ' दंखायोना नोंनियाव। माबा आं लिंनो नागिरखादोंमोन नोंखौ। होमबालाय मानोथो लिंदिया सना? सना? औ आंनि लोगो सना। नोङो मानो फैदों? ना नोङो मैगंफोर खानो फैदों? आं मैगं जोंहानि पुथिखौसो खायो नालाय आं खाया माथो। गोदाव सोराव मोनबाय थानायखाय आं एसे ओंखारबोदोंलै माथो खालामबावनो होननानै। नंगौ नामा? औ नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय दे। हा नोंलाय मानोथो फैदोंमोन हारसिंनो? ओरैनो फैदों आं। दे होनबा सानैबो जिरायनानै मोजाङै रायज्लायनो जोंहा। सुखुनि दुखुनि। आयौ फाग्लिया माबा ज'नोसो ओंखारलांबायलै। थगायनानै थांसैलां, मा होनना थगायनो। लाफाथि लोगो, आंखौ जोबोद थांखिनो ओंखारथारबाय। आं थानो हानाय नंला बे जायगायाव। आं थांसै दे। बै थालि साला, मोजाङै जिरायनानै रायज्लायनो सानदोंमोन दुखुनि सुखुनि। लोगो साननानै माबा खिनोसो ओंखारबायनो। माइबानि लोगो नोङो आंनि। आं ओरैनोबाबो नोंखौ लोगो सानखाया। नोंनिफ्राय बयफ्रेन्डसो सासे मोननोबो हानाय होननानैसो आं नोंजों लोगो जाफ्लादोंमोन। न'सिलिवा यमुना ना बे जमुना आगैया मा खालामबाय दङ? माथो फन खालामबाबो फनाबो नाङा। दिल्लो आब' जमुना आब'आलाय मा दाबो फैयाखै? बेनोथ' आनैखौ फन खालामनो होननानै थांदोंमोन। माथो बेसेबा गोबाव जाबाय दाबो फैयाखै। फन खालामबाबो फनानो नाङा। बे लाफाथि आब' लानाव थांबावबाय खोना? मोनथियाथ', फनबो नाङा माथो। आयो मानो लिंदों आंखौ? दिल्लु नोंनि सिगाङाव जमुनाया अबावबा थांगोन होनना बुंदोंमोन नामा? जेबो बुङाखै माथो। दाबो न'आव फैयाखै नामा? गैया दाबो फैयाखै। ओंखाम जानो होननानै नेबाय दङ आङो। मानो दाबो फैयाखै बियो? हा फन खालामनो हाया? आंनि सिगाङावलाय जेबो बुंलायाखै। है फनानो नाङा, 50 बारसो खालामबाय। बा बै थंगालि लाफाथि लानानै थांदों खोना? जानो बे लाफाथि आब'आनो लिंलांबाय खोना आरो बेनिखायनो थांबाय बिबो। बे लाफाथिया मा मोनदों जमुनाजों सिथाब खोबसे लोगो जालायदों? आंबो मोजां मोनाखै दे। मा बिलाय लाफाथिजों लोगो जानो होबाय थायो नोंसोरो? जानाङा होनना बुंनांगौ। बिदि आरो बुंनोबो बोरैबा मोनोना। थांनाय दिल्लु, नोङो लाफाथि आब' लानिसिम थांनाय? थाङा माथो, आं दरखार नांदों। मा बिलाय देवानि रखम गामियावनो थांबाय थायो? जोंहानाव फैदों जोंहानावनो थानांगौ, मा बिलाय बेरायथिंबाय थायो गामियाव? थांनो हाया नोंबो ससेखिनिखौनो? थाङा आङो। मानसियाबा ओरैनो गरम मोनसोदों आरो दाथ' सान्दुं गोसायाव थांगोनसो माबा थां। नोंसोर थांनो हाया नामा? आं थाङा दे, आंखौ थांनो होबाय थानाङा। दे ससेखिनिखौनो लिंना लाबोनो हाया बिबो? सिगांनि दिल्लु नंलाथ' बियो आब', बुहुद सोलायबाय। औ सोलायलांबायथ' र'। आजिखालि आङो दिल्लुखौ खामानि थिननोनो गिग्रा जाबाय। सेंग्रा जाबाय नालाय एसे लेबेल जाबाय, माथो बुंबावनो आरो। आं नोंनो आब' लिंहैदो नोङो? औ थांनि र', आं थाङाबालाय सोरथो थांबावनो। बे जमुनायाबो ओंखाम जानो टाइमाव मानो गामियाव थांनांगौ देनाय? सानजौफुआव सोरबा थाङो आरो मालायनि न'आव। बे जमुना आब'आ फुं सानजौफु बेलासि हर जेबो मोनथिया खोनालै। जायखिजाया बेरायनो मोनबानो जाबाय, थांनो मोनबानो जाबाय। आङो बिदिसो सानो बेखौ। हाय नंगौबो खोना, थांनि र' आंनो। मोस्रोम, मैथाजों ना संनाया माबा जाबायलै बे, गुसु जालांजोब्बाय। नोङो एसे फुदुंनो हागोन ना? दे जागोन दे, फुदुंनि आङो। थां, नोङो जमुना आब'खौ लिंहै थां। औ थांनि र'। आंहाबो माथो दिनै हौवाया फनखौनो हराखै आंनो, ना बेस्थ'सो दङ। ओंखाम जाखांनानै आंनो
हरनि र' आंबो हराखै बिबो हराखै ओंखारनायखौ फुदुंहैग्रोनि र' नङाबा गुसु मोजां मोनजानाय नङा लाफाथि आब' आब'आ गैया बिबारि आब' अ गैया नामा अबाव थांदों बे एसे सिगाङावसो गामिथिंजाय ओंखारलांदोंमोन अ होमबा माबा जोंहानि आलासियाबो दंफैयोमोन नामा जमुनाया ओहो गैया जोंहा फैयाखै माथो आब'जोंबो गैया हा नोंसा लाफाथि आब'जों गैफाया ओहो नोंसानि आलासिया फैनानै थाखैबा आरो लाफाथि आब'आबो दासो ओंखारलांदों होमबा अबाव थांखो बेलाय मा नोंसानाव गैया होमबा ओहो गैया माबा बिमाखौ फन खालामनो होननासो ओंखारलांदोंमोन बियो जोंहानाव मालाय एयारटेलनि नेट गैयानो गावनिया एयारटेलनि सिमा अबाव थांखोबा दा बियो लाफाथि आब'जोंबो गैफायाबा माबा दखानफोराव मेथाइ जानो थांदों खोना ना ओरैनो अबावबा बेरायनो थांदों खोना मिथियाथ' फनबो नाङालै फन हरबाबो 50 बारनि बारबाय माबा दखानाव थांदों खोना दे अबाव थांमारखोबा दा बिबारि आगैसो माथो लाफाथि आब' जोंहानि जमुनाखौ नों नुदोंना नुदोंमोनथ' आरो अबाव नुनाय एसेबां फन खालामदों मानसिखौ फनानो नाङा आं आरो ओंखाम जानो नेबाय दङ बेसेबा गोबाव जाबाय फैनाया बिनिया दाबो थाङाखै ओमफ्राय अबाव लाफाथि आब' जमुनाया अबाव नोंजों गैफाया नामा बिलाय माथो खिनो ओंखारदों होननानै न'आव मालाबानो थांदों मालाबा माने आधा घन्टासो जाबाय मा न'आव थांदों गैया माथो गैया नोंसानाव बिलाय माथो थाब खिनो ओंखारदों होननानै खारलांदोंमोनलै आधा घन्टायानो जाबाय आधा घन्टा जायाबाबो 25 मिनिटाथ' जाखाबाय होमबालाय माथो बियो न'आवनो मोनहैयाखै दाहालागै आधा घन्टा माने जाबायबा माबा आब' बबेखिनियाव नुदोंमोन नोङो जमुनाखौ बै जोंफोर गामिनि थेंख्लें बिफां खाथियावनो नुदोंमोन आरोहाय रायज्लायदोंमोनबो एसे आङो एसेबां मोजाङै जनानै रायज्लायनो सानबाय माबा आं रायज्लायनो होनना बुंनाय लोगो लोगोनो खिनो ओंखारदों होननानै खारलांबायसो ना अबावबा बारिफोरावसो हाबसनबायनानै खिलाबायदोंबा बे बेसेबांसो गोबाव खिखायो खिजानिबा आधा घन्टासो गोबाव खिखायो खोना बेनि खिनायाथ' थाबसो जायो एसेबां आधा घन्टा 25 मिनिट नाङाथ' होमबालाय अबावथो खारखो बेलाय बे थिंख्लिंगुरिनिफ्रायथ' नोंसानिसिम 5 मिनिट 6 मिनिटावनो मोनफैयो औथ' आरो फन खालामनो हाया होमबा गैया फनानो नांथारा 50 बारनिसोबो बारा जाबाय आं फन हरनाया फनानो नाङा जेबोआनो बुङा अबाव थांमारखोबा बियो आं ओंखाम जानोसो नेबाय दङमोन गिनायसो मोनसोबाय आङो बे गामियावनो गोमाजानो गिबाय होमबा आरो गाइखेर जाग्रा गथ'थ' नङाना बियो दैफोराव गोग्लैलाबायनो होमबाबो गिनाय मोनदों आङो आङो नागिरहैबावनि थां बिबारि आब' नागिर थां आजिखालि आरो दिनखालफोराबो गाज्रि जाबाय रावखौबो फोथायनो हाया जोंफोर गामियाव ओरैनोबाबो गैरा बांगालफोरा माबा माबि फाननो फैबाय थायो थां नागिरै थां पुथिखौ आगै नागिरहैनि र' दे थाथ' दे बिबुथलियालाय अबाव थांमारखो सोरबा हौवाफोरजोंसो खारसनलांबायलै सयफुआ बैथालिया साला 35,000 अ मे गड मा बेलाय अ मे गड अ माय गड मालाय अ मे गड अ माय गड बेफोरखौ बादो जेखिजाया मा 35,000 होनो ओंखारदों बिसोरो जाम्बा जाम्बिफोरा 30,000 आंनि 5,000 नोंनि होबागोन बान्दोर गथ' 50 जानांगोन फैसाया आंसो गथ' मा बुद्धि बाहायनानै आइडिया बाहायनानै बिदों आं बुद्धि खालामनानै मोनबायदि बुंनायखायसो बिसोरो होनो ओंखारदों नङाबा होनाय नङामोनथ' सोबागोन गथ' फार्स्टआवनो प्लेनिंखौ सोर खालामनायमोन आंसो माबा मानो बेफोरबायदि खालामो आं मबाइल बायनो नागिरदों 25,000नि नों मानो बुजिया मा 50 बेलाय नों 5,000 लाबा जाया आरो माबा मा बेलाय एसेबां 25,000 दामनि मबाइल बायलायनांगौ आरो मबाइलालाय माथो दंखायो नोंनिया सना दाना ला मोनथिबाय सना बे मबाइलखौ नोङो बायनानै माला मोनगोन बोसोरसे नङियावनो गाज्रि जालांगोन बायलांगोनसो सना लाबाथाय नोंनिया जुग थाबाय थागोन माबा नोङो बुरैनो जेबो मोनथिया दे आं मोनथिया दे आंनो 25,000 नांथारगौ लागिबा नोङो 10,000 ला थेवब्लाबो 50 खालामा आङो अख्रा गथ' दे जागोन दे जेखिजाया नोङो थाब फैदो जागोन जागोन आं गाबोन फुङावनो थांगोन दिनै थांनो होआखै आंखौ दे जेखिजाया गाबोन फुङावनो फैदो
गाबोन फुङाव थांगोन ओमफ्राय आङो दख'ना गांसे बायना होबावदोंसो ओमफ्राय आर'नाइ फालिबो मा दख'ना आरो आर'नाइ फालिबो बायना होलायदों नोंनो आयौ आंनि थाखायबोथ' नोङो गांसे बिमोन एसां लुथिनो बिसिनिफ्रायलाय जागोन दे 35,000 जागोन आयै आइ जिखिजाया गाबोन मोजाङै फै दे फैसाफोरखौ अबावबा सोना ला नङाबा गारिफोराव सिखाव जायो दे आइ नोङो बुंलायनाङालै आं मिथिखागौ नोंनि फिसाजो जुमुनाखौ नोङो मा सानदों एक नाम्बारसो अ बिदिनो जानांगौ आइ मिथिबाय आइ नोङो मैया मा होनना बुंबावनाय आरो आङो ना गथ' गाबफ्लाना दिन्थिदों मा होननानै गाबनाय नों आइ बुंनाय खोनानो बेसेबा लुबैथारदों आं आङो ना नोंलाय माथो दाखालि खोनाखादों खोना आंजों रायज्लायफानायावसो खोनादों आङो माथो बुंबावनो आरो आयै बिसिना बेंग्रा बेंग्रि जाम्बा जाम्बि गोजा औथ' आरो ओरैबाबो जाम्बा जाम्बि रोखोम गोजाखा बिसोरो सिगांनिफ्रायनो आं सानखादोंमोन बिसोरखौ आं लुथिनो हागोन होननानै बेनिखायनोथ' प्लेनिं खालामबाय आरो नोंनि दालामादैया खिन्थानायखायसो बिसोरखौ थैनाय जादों होननानै नङाबाथ' जोंफोरो दिनै 35,000खौ मोननायानो नङामोन आयै दालामादैनो ना आङो जा जायो बेखौनो दौगोन आं न'आव थांनानै औ आइ बेनि थाखायसो जोंफोर 35,000खौ मोनसिगोन ना औ नंगौथ' आरो ओमफ्राय मा होननानै गाबफ्लाना दिन्थिनो नोङो खिन्थानाय आइ माथो बुंबावनो आरो आइया जोंफोरखौ गारना थांसिगोन आं आइखौ मोननाय नंला आइखौ दानिफ्रायनो ट्रिटमेन्ट खालामाबा मोजां जानाय नङा होननानै बेसे मैबो होननानै गाबफ्लाना दिन्थिलादों आरोलै ओमफ्राय केन्सार बेमार जादों होननानै बुंबावनाय ना बुंबावाखै मानो बुङा जानो बे केन्सार बेमारखौ बुंनायखायनोथ' बांद्राय पावार जादों केन्सार बेमार जादों होननायखायसो बिसोरो होनो ओंखारदों फैसाखौ नङाबा 35,000 फैसा होगौमोन बिसोरो होनाय नङामोन खोना बेथ' हाथाय एम्फौ जानायखौनो केन्सार बेमार होननानै थगायफ्लानायखौनो जोबोद मिनिनो ओंखारबायहाय आङो केन्सार बेमार नाम लाफ्लानानै 35,000 मोनमारसिगोन नंगौथ' आरो आयै बिसोर खिन्थु नंगौ सानमारदों दे जाम्बा जाम्बिफोर रखमनो जों बादि नोंनिया केन्सार बेमारानो जायाखै हाथायल'सो एम्फौ जादों जिखिजाया आयै जोंफोर सानैबो बिमा फिसा प्लेनिं बानायनानै बिसोर जाम्बा जाम्बिफोरखौ 35,000 लुथि मारबाय दे